हादराव फिन बांदों फालांगियारि सिलिन्डारनि बेसेन। जाउनाव बेबायदि बेसेन बांनाया गोबां गोहोम गोग्लैदों जिउ खुंनाय राहायाव। लोगोसे हटेल रेस्टुरेन्टनि जाग्रा आदारफोराबो बेसेन बांनो हागौ। दिनै 1 जुन हादराव दिनैनिफ्राय सोलायबाय माखासे गोदान नियमफोर। एलपिजिनिफ्राय लानानै रांखान्थियारि बिथिं आरो माखासे जिउ राहानि नियमफोरा सोलायदों हादराव। लोगोसे फिन बांदों फालांगियारि सिलिन्डारनि बेसेन। नंगौ, बे समाव लानानै फैदों हादराव फिन सिलिन्डार बेसेन बांनायनि सायाव मोनसे गिदिर आपडेट। हादराव फिन फालांगियारि सिलिन्डारनि बेसेन बांदों। दिनै 1 जुन गिबि सानखालिनो फालांगियारि सिलिन्डारनि बेसेना बांनो हमदों। लोगोसे दिनैनिफ्राय गोबां नेमफोरा सोलायबाय हादराव। मोनफ्रोमबो फालांगियारि सिलिन्डारनि बेसेना बांदों 42 रां। हादराव मोनफ्रोम 19 किल'ग्राम फालांगियारि सिलिन्डारनि बेसेना बांदों 42 रां आरो दा बेबायदि बांनायजों फालांगियारि सिलिन्डारनि बेसेना जाहैदों 3,347 रां। लोगोसे 47.5 किल'ग्राम फालांगियारि सिलिन्डारनि बेसेना दा 8,363 रां। 5 किल'ग्राम फिसा सिलिन्डारनि बेसेना बांदों 11 रां। जाउनाव 5 किल'ग्राम फिसा सिलिन्डारनि बेसेना दा 821 रां जाहैबाय। नंगौ, बे समाव लानानै फैदों हादराव फिन सिलिन्डार बेसेन बांनायनि सायाव मोनसे गिदिर आपडेट। हादराव फिन फालांगियारि सिलिन्डारनि बेसेन बांदों। दिनै 1 जुन गिबि सानखालिनो फालांगियारि सिलिन्डारनि बेसेना बांनो हमदों। लोगोसे दिनैनिफ्राय गोबां नेमफोरा सोलायबाय हादराव। मोनफ्रोमबो फालांगियारि सिलिन्डारनि बेसेना बांदों 42 रां। हादराव मोनफ्रोम 19 किल'ग्राम फालांगियारि सिलिन्डारनि बेसेना बांदों 42 रां आरो दा बेबायदि बांनायजों फालांगियारि सिलिन्डारनि बेसेना जाहैदों 3,347 रां। लोगोसे 47.5 किल'ग्राम फालांगियारि सिलिन्डारनि बेसेना दा 8,363 रां। 5 किल'ग्राम फिसा सिलिन्डारनि बेसेना बांदों 11 रां। जाउनाव 5 किल'ग्राम फिसा सिलिन्डारनि बेसेना दा 821 रां जाहैबाय। पेट्रल आरो डिजेलनि बाथ्रा बुङोब्ला पेट्रल आरो डिजेलनि बेसेन बांनायखौ लानानै गोबां जेंना सोमजिदों सरासनस्रा जिउ खुंनाय राहायाव आरो दा फिन बांनो हमबावदों हादराव फालांगियारि सिलिन्डारनि बेसेन। आरो बेबायदि बेसेन बांनायनि जाउनाव हटेल रेस्टुरेन्टनि जाग्रा आदारफ्राबो बेसेन बांनो हागौ। नंगौ, हादराव फिन बेसेन बांदों फालांगियारि सिलिन्डारनि बेसेन। जाउनाव बेबायदि बेसेन बांनाया गोबां गोहोम गोग्लैदों जिउ खुंनाय राहायाव। लोगोसे हटेल रेस्टुरेन्टनि जाग्रा आदारफ्राबो बेसेन बांनो हागौ। फालांगियारि सिलिन्डार बेसेन बांनायनि थाखाय दिनै 1 जुन गिबि सानखालिनो फालांगियारि सिलिन्डारनि बेसेना बांदों। लोगोसे दिनैनिफ्राय गोबां नेमफोरा सोलायबाय हादराव।